एन.ड एक्स वर्कारफोरखौ थांना थानायनि रिहेबिलिटेसन होनानै थांना थानायनि राहा होनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय माखासे आसनि लादों आरो बेखौ मावफुंनो थाखाय फिन रोदोमखां होननाय मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों दिनै बे फिन रोदोमखां हाबाफारिनि गेजेरजों एन.ड एक्स केडारफोरखौ मा सुबिदा होनानै थांना थानायनि राहाफोरखौ बाहायनो हागोन बेनि सोमोन्दै एसे सावरायलायनाय जादों आरो बे सावरायलायनायाव दिनै नुदों जे जों क'अपारेटिभ बेसिसाव बेयाव एन.ड केडारल' नङा सिभिल मानसिफ्राबो हाबनानै थानो हागोन क'अपारेटिभ बेसिसाव बेयाव डायरि फार्मिं बेनिफ्राय पल्ट्रि फार्मिं बेनिफ्राय राइस काल्टिभेसन आरो बिदिनो गुबुन गुबुन बेखि लेयार्स बे दावदै दैहोना फाननाय बेबायदि गासैबो क'अपारेटिभ बेसिसाव बे गासैबो माबाफोरखौ इन्डास्ट्रिफोरखौ गायसननायनि मोनसे हाबाफारि लादों आरो बेवहाय बेयो माबायाव मावगोन डिस्ट्रिक्ट लेभेल बेनिफ्राय ग्रासरुट लेभेल भिसिडिसि लेभेलहालागै बे माबाया थागोन मोनसे क'अपारेटिभ आरो बे क'अपारेटिभ बेसिसावनो जिहेतु जोंनि मानसिफ्रा हारसिं बिजनेस खालामनो रोङा आरो बिजनेस खालामबाबो हयथ' फ्लप जानोबो हागौ बेनिफ्राय बिजनेस खालामनो फान्ड सानबो मोननाय नङा खिन्थु क'अपारेटिभ बेसिस जों बिजनेस खालामोबा जों इन्डास्ट्रि गायसनोबा जों बेंकफोरनिफ्राय लन होनायनि माबाया लामाया ओंखारो बेनिखायनो बे क'अपारेटिभ बेसिसाव जों हारसिं नङालासिनो हयथ' 100बो जानो हागौ 200बो जानो हागौ 10 पिपलबो जानो हागौ बिदि क'अपारेटिभआव जों बिजनेस स्टार्ट खालामनायनि गेजेरजों आरो बे हाबाफारिनि जों गासैबो एन.ड केडार जायफ्रा इन्टारेस्टेड सोरबा साफा सानै इन्टारेस्ट नङैनि बाथ्राया आलादा बाथ्रा खिन्थु जायफ्रा इन्टारेस्टेड आरो थांना थानायनि लामा नागिरदों बेनि अनगायैबो जायफोर सिभिलियान मावथिफोर दं सिभिलियान ससाइटि दं बिथांमोनहाबो जुदि इन्टारेस्ट जायोब्ला बेयाव हाबनानै थानानै थांना थानो हागोन बे बाथ्राफोरखौ सावरायलायनो होननानै बेवहाय दिनै सावरायलायनाय जादों आरो बेहाय एन.ड केडारफोरनि रिहेबिलिटेसन स्किमा माबाया हाबाफारिया दायित्वआ जिहेतु आसाम सरकारनि आखायाव दं आरो बेनिखायनो दिनै आसाम सरकारनिफ्राय जाय बिफाना सिगां सिसफाइ खालामनाय समनिफ्रायनो एन.ड जों लिंक लाखिनाय खामानि मावबाय थादों एग्रिमेन्ट खालामनायहालागै आरो एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावबो बिथांमोननि रिहेबिलिटेसन दायित्वखौ जाया मावबाय थादों बिथां हिरेननाथ बिथाङा जोंनो एडिजि बिथां आरो बिथाङा फैनानै बेखिनियाव जिखिनि फाइनान्सियेल नांगौ जादों बेखिनिखौ बेसेबां नांगौ बेसेबां माथारनि खालामब्ला मोजां जागोन बे गासै प्रग्रामफोरखौ खालामनो थाखाय सावरायलायनानै जोंनि एन.ड एक्स वर्कारफोरनो थाखाय इनफरमेसन हिसाबै होनो होननानै बिथाङा फैदों आरो जों आसा खालामदों बिनि गेजेरजों जोंनि एन.ड मावथिफ्रा थांना थानायनि राहाखौ लागोन आरो बासिनो लानो हागोन गाव जिखौ पसन्द खालामो दाउ फिसिनायखौ पसन्द खालामो ना गाइखेर फिसिनायखौ ना खेथि मावनायखौ ना बि किपिं बेफोरबायदि खामानिफोरखौ मावफुंनायनि मोनसे माबाखौ बिथाङा जोंनो होगोन आरो जोंनि सेंग्राफोरनो बुजायगोन आरो लामाबो होगोन लामाखौ होआबा जासोनो राहाखौल' देखायबाय खिन्थु बेखौ गायसननायनि राहाखौबो जिहेतु जों होनांगौ उपायखौबो होनांगोन बे गासै बाथ्राखौ फोरमायनानै दिनै बिथाङा फैदों आरो जों आसा खालामदों बेनि गेजेरजों जोंनि केसनिया दा रायलायाखै आरो बे केसआथ' उइथ्र' खालामना सोलिगासिनो दं बे सोलिबाय थादों दाहालागै 200नि बारा केस उइथ्र' खालामनाय आरो किसु बाखि दंबावो बे स्किमाथ' थाबैनो जागोन जों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो दा जोंहा मानसिखौ जों बुथुमग'नो हायाखै मानसिखौ बुथुमग'नानै बेखौ सेटआपआव लाबोनो हायोमोन बे स्किमफ्रा होगोन आरो बेनि थाखाय जिखिनि फाइनान्स नांगौ जिखिनि बेंकनि हेफाजाब नांगौ बेखौ असम सरकारनिफ्रायबो दिहुनना होगोन आरो बेंकफ्राबो बेखौ दावगागोन नाथाय जों दा मानसिफोरखौ जथायलायनो हायाखै आरो बे किसुमान डिस्ट्रिक्टआव जाबाय फ्राय जाजोब्बायानो आरो किसु डिस्ट्रिक्टआव बाखि दंबावो जों आसा खालामदों थाबैनो जोंनि गोबां मावथियानो बेफोरखौ बारा मिथियैखाय साहसबो खालामा आरो रोङाबो एक्सुवेलि रोङिखौ सोलोंनोबो बारा इन्टारेस्ट होआ बहुतआनो जोंहा बेखौ प्रब्लेमा बेनो जे एन.ड केडारफ्रा बहुत बोसोर साफा कामान्डारनि सिङाव थानायखाय इन्डिपेन्डेन्स सिन्था खालामनायनि माबायानो गोबांहानो गैया बेनिखायनो दासिमबो जोंखौ सोरबा थोनगोन नामा सोरबा कामान होगोन नामा सोरबा देखायगोन नामा बेबायदि साननायावनो दं खिन्थु निजस्व सिन्था खालामनानै जे निजस्व उपाय दिहुननानै थांनाय जे थानांगौ बे सेन्टिमेन्टआ बे साननाया दासिमहालागै जोंनि एन.ड केडारफोरनि फैयाखै आरो बेनिखायनो गोबां खामानिखौ जों एग्रिमेन्ट खालामनानै दा बोसोरनै जाखांनायनि उनावबो गाव थांना थानायनि लामाखौ दिहुनना लानो रोङाखै दा जों बेबायदि
माबाखायनो बे क'अपारेटिभ ससाइटिनि बाथ्राखौ साननो गोनां जादों जेरावहाय साब्रै साबा ज' जालायनानै साननानै मोनसे लामा दिहुननो हागोन खामानिखौ मावफुंनो हागोन दा बेनिखाय जों आसा खालामो दिनैनि जि प्रग्राम बे जोंनि केडारफोरनि थाखाय एक्स केडारफोरनि थाखाय खोब मोजां जागोन आरो बिथांमोनहा थांना थानायजों लोगोसे ओनसोलनि गुबुन गुबुनफ्रावबो बिथांमोनजों लोगोसे थाफानानै खामानि मावनानै थांना थानाय लामाखौ मोनगोन आरो बेदिनो जोंनि ओनसोलनि रांखान्थि बिथिङाव जों अन्तत सेल्फ साफिसियेन्ट जानो हागोन